फ्रेन्ड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि SG बर्गेर इउट्युब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै थोदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर ओरैनो हरदो एसे मोजां दा बेरायनो बेसेबां मानसि जादों नै नायफैदों दे नोंसोरलाय फैदो हाबदोसो न' सिङाव हाबदो मोजाङैनो मोनबाय जाहैबाय गोसोफ्राथ' थिग मामियालाय जानो बिदोंमोनलै लावबोनाव मामिया दे ललिपप
डायमन्ड जुबलियाव फैदोंमोन जों क'क्राझाराव दा थांफिननोसै लोगोफोर मोसानाय नायनोसै दसे थांनोसै लोगोफोर नायखांजोब्बाय नायनांगौ बायदि नायजोब्बाय गासैखौबो दा ओंखारलांनोसै नै बाहेराव